खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांखौ बरायनाय जाबाय। नोंथांनि थाखाय आं दिनै तिता केरेला रेसिपि लानानै फैदों। बे रेसिपियावहाय मा मा नांगौ जायो आङो गासैखौबो दिन्थिलांनोसै भिडिअनि गेजेरजों नायलांदो बिदिब्ला। गोखा केरेलाखौ नै आङो गावनि जखानि हिसाबै लादों, आधा किल'नि जखा। आरो बेवहाय बादाम लादों आङो फुवासे, सुनानै फोराननानै दोनखादोंमोन। बेखौ दायो एवगोन। ओमफ्राय जोङो बेखौ हानायनि सिगां सुनानै लाखाबाय आरो गथायावनो सुनानै लाखाबाय। दायो आङो हानोसै, हानानै बेखौ कुकाराव रुना लाग्रोगोन आरो आं दिन्थिलांबाय थानि। जोङो जास्ट नैबेखौल' गारनांगौ आरो बिखौखौ, खर'खौ ओमफ्राय उननिखौ। ओमफ्राय बेयाव जोङो बिदिनो दोनगोन आरो मोनसे नै बेबायदि गेजेराव काट लगायगोन आरो बिदि नै बिदि ओरै हाखावना होबाय आरो बिथिं हाखावनाङा, फारसेथिंल' हाखावनांगौ आरो। ओमफ्राय दा बेखौ जोङो कुकाराव होगोन। जोङो रुनाय समावनो हालदै आरो संख्रै होखागोन। संख्रिखौ नांजासे बेयावनो होखागोन आरो उनावहाय बिनि थाखाय जि माबा बानायगोन, मस्ला बानायगोन, बावल' होगोन आरो संख्रिखौ। दायो कालारबो होखागोन, नै टारमारिक पाउदार, सल्टबो होखाबाय आङो अलरेडि। एसे बिदि सोमावना होगोन जाहाथे बयनावबो नाङो। ओमफ्राय दायो मोननै सिटि गाबहोनोसै। होनोसै सेर' जेस कालार खालामनानै लागोन आरो एवनानै ना गोरानैनो, थाव होनो माबा गैया, बेयाव नांगौ गैया, गोनांथि गैया। जोङो बादामनि बिगुरखौ बेबायदि माबानानै थांहोगोन आरो गोजा बिगुरखौ। नै मिक्साराव आङो मिक्स खालामनानै लायबाय बादामखौ। बे मसलाखौ बानायनो थाखायनो जोंहा मा मा नांगौ आं खोन्थालांसै। जोंनो रेड चिलि पाउडार नांगौ, बानलु पाउडार, ओमफ्राय नै बियो जिन्जार गार्लिक पेस्ट, सामब्राम गुफुर, हाइजेंनि पेस्ट, ओमफ्राय नैबे गरम मस्ला पाउडार, ओमफ्राय सामब्राम एसे दरनैसो हानानै लाबाय आङो बेबायदि नायलाय, फिसा फिसा हानानै लाबाय आरो बेखौ दायो एवनानै, ओमफ्राय जिन्जार गार्लिकखौबो एसे एवनानै मस्लायाव एड खालामसै आरो टेस्टि जागोन मस्लाया। आं दैखौ सरबाय, ओमफ्राय दायो बिथिं जोङो बेयाव हाखावदोंमोन ना जोङो, नैबेयावहाय हाखावदोंमोन ना, बेयाव दा सोनांसिगोन आरो बेखौ मोजां सेबनांसिगोन आरो दैखौ ना। आं कुकारावनो गारनोसै, कुकारा ओरैनो इउस खालामखानायखाय बिदि सेबनांगौ आरो बिनि दैखौ सेबनांगौ आरो जाहाथे दैया थाया। जोङो दायो तिता केरेलानि बेगरखौ दिहुननोसै नै। दिहुननानै गारबाय नै, बिदि दिहुननानै गारदो। ओमफ्राय बेयावहाय मस्लाखौ ओरै सोदो, सोनानै बेखौ बन्द खालामना होदो आरो बिदि बन्द खालामना होदो आरो। जाबाय दा ना? दायो नांगौ जानाय थाव लुनोसै आङो। गरम जाबायना जायाखै नायगोन, हिट जाहोग्रोगोन जोङो। हिट जाहोनायनि उनावसो थाव होनानै एवगोन आरो। आं रेडि खालामनानै लाखाबाय मस्ला सोनानै। बिदिब्ला एवनोसै, बहुत इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ। चलो दुंहांबाय एसे, जोबोद गोथाव जायो। न'आव बानायनानै जानानै आंजों शेयार खालामबानो जाबाय कमेन्टआव। गुदुं जाबाय नै, थाव होनोसै आङो, बारा बुरजाबो होआ, सेल' फ्राय खालामगोन, डिप फ्राय खालामा। एसे नांबावगौ। बिदिब्ला नै थावा दुंबाय, जोङो तिता केरेलाखौ होनोसै थावाव।
फ्रायनि थाखाय रेडि जाबाय थावा। दायो आङो क्लोज खालामनानै खिथिगोन भिडिअआवहाय फ्राय जानायखौ। केमेराखौ एसे क्लोज खालामनानै दिन्थिगोन। फिनिश आं खेबसेनो फिनिश खालामबाय नै खेबसेनो फोजोबबाय आरो अरखौ जोङो मिडियाम फ्लेमावहाय लागोन मिडियाम खालामनानै लोगो लोगो एरबाय थानाङा एसे गोजा जाखांनायनि उनाव खौ उल्था खालामनानै होबानो जाबाय नै दायो जाबाय उल्था खालामनानै कालारा चेन्ज जाबाय लासैनो एरनांगौ आरो नङाबा बायगोन ना कालार चेन्ज जाबाय बिनि कालाराथ' ओरैनो गोसोमानो जायो आरोना खिन्थु जानायाव ओरैबायदि गोथाव तिता केरेलानि कालारखौ बयबो मिथिखायो जेसेबां माबा एवबाबो एसे ब्लेक कालार जाखायो जोङो मिडियाम फ्लेमाव दोनगोन जेब्ला बिनि कालारा पुरा चेन्ज जागोन ना मोननै साइडआवबो होमबाना जोङो ल' खालामनानै दसे दोनगोन आरो 5 मिनिट नांगौ जायो बेखौ एवनो थाखाय बारा गोबाव नाङा बोखांसै जोङो रेडि जाबाय जा मोजां जाबाय नै कालारा बोखांजोब्बाय नै रेडि जाबाय नै कालारा एसे ब्लेक एन्ड ब्राउन बिनि कालाराव थांनाङा एक्चुअलि बिनि गुनाव थांबानो जाबाय ओमफ्राय बे डिशआथ' बहुत टेस्टिखा नोंथाङा न'आव बानायनानै जानानै नायदो नायनानै आंजों भिडिअ फैफिननानै कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट लिरनानै आंजों शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय गोथाव नंगौना नङा आंखौ फोरमायबानो जाबाय आं रिप्लाय हरगोन